Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय बे जाबाय आंनि मावनायफोरनि सायाव आं दिनै मा मावगोन आरो मा बायगोन बेनि सोमोन्दै नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर दे होमबालाय गुड मर्निं टु अल अफ इउ मैया आं नैबेखौ बायनानै लाबोदोंमोन डक्टर फिक्स बायनानै लाबोदोंमोन 10 लिटार दङ बेयो आरो नै बायना लाबोदोंमोन आङो टार्मिनेटर एम्फौ बिल्डिं लुबाला गाहायाव हायावहा एम्फौ बै रायफोर माबा माबि जानायनि बेखौ होबाला बे जायानो बेखौ होनांगौ आरो बे हायाव फ्ल'राव बे ढालायनायनि सिगां रेडि खालामबानो होनांगौ आरो 50 लिटार दैयाव 1 लिटार बेखौ मिलायना होनांगौ आरो बेखौ लाबोबाय बेनि उनाव आरो रडबो लाबोदों आं मैया एसे रड लानानै फैदों रड लाना फैबाय दुर्गापुर रड गारनायाव मोनालायबाय लोगोफोर बे एसे थानो आन्था न' बनायदों बेनि थाखायनो बे बुस्थुफोरखौ बायनाय जादों बिदि आरो फिसा मोनथाम रुम मोनथाम ने 6टा जागोन खिन्थु थाग्राया मोनथाम बेडरुम हिसाबै गोलावा 46 आरो गुवारा 33 बिथाथारा आरो बेयो फिसाहै बानायदों हायोना हाया ओइ गोजाननिफ्राय भिउ जादों गोजौआव मोनसे बानायगोन उनावहा बानायगोन नैबे जाबाय न' बानायग्रा मालिका बेनो बिराद फैसा दङ जेरै लोदोदो ओरैनो फैसाबो दंसै बेहा नै नै बुलाव बुथाव थबाय 1 किल'मिटार थाबायनांगौ नोङो आरो साइकेलखौ मानो लादों नोंलाय साइकेल सालाय साइकेला बायगोन दे खिन्थु बेहेर फिल्म बायदि बायगोन साइकेला बेहेर फिल्मनि बायदि दांखोलुदोनि बायदि बायगोन नै आला नै नुबाय अमा हेन अमाबा दाम मोनगौमोन मानसिखौ मा मोनो 6 टाका सारेनाल'सो मानसिनि दामा नायलाय अमा हले बेसे दाम पाबो मानो तो खुद पाबे 6.5 टाका है मानुर भेलु कार लै आइसे काम করে গাহরি ব্যাপার চলাই हाया सलाय सिदा बायनायसो आं मिथियालै बायस'जोबबाथाय हस्पिटाल नाय डक्टर नाय कत जाबे होबाय लांबाय सलिनाया थाबायथारा बाहायबो मानसियानो नै थाबायथारा ओंखायनो लोदो जालांदों दासो साइकेल सालायदों मानसियानो जाथारा मानसियानो हैलै माबा थांबाय गोलैहैबायसो नामा गोलैयाखै बासिबाय
आं बाहाय थाबायदों खारदों होसोलांनांसिगोन बेखौ होसोलांनांसिगोन नङाबा जानाय नङा होसोलांनांसिगोन सैमाफोरा सोंखावजोब्बाय मा जाबावगोन दालाय वा सैमाफोरा सोंखावजोब्बाय हा सेस्ला सिबदों फुंनि सेस्ला सिबदों नै सलायना साइकेल सलायना बिराद गोजान फैबाय नै मेंबोलायबाय नै फवा दा बेनिफ्राय थाबायना थांफिननांगौ बेहा सासेनो होननाय गैया इसिद्रायलाय आरो साइकेल सालायनायालाय साइकेल सालायनाया ओइलाय ओइसो सिनाय मोनो इखौ बेनो साइकेल सालायदों बेसेबां सालायबोनो हादों ससे आं थांनि मानसि नामायहैनो आङो खामानि मावनो खामानि बहुद जानानै थाबाय बेनिफ्राय पय मिनि हाइवे बयबो मानसिफोरा गोनां जायोना लामाखौ नांथारगौ जायो आरो माने थांलाय फैलायनि आंखाल गैया साइकेलानो सेस दानियाबा jadi aku fungsi exercise salah nuyu ya nunggu mininya kau lepas juga nuyu boरमा गोसोम पियर गोसोम बेबो आरो बेबो पियर गोसोम मासेयाव 10,000 बा फानगोननो सोरबा माबाफोर बिनाय थायोना बोरमा गोसोम लाबो होनना बुंनायफोराव हाबाव हायगोन बोरमा गोसोम बिग्राफोरनियाव बोरमा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन र' नै बिकिया बिराद लेट सिखारो रावबो सिख्लाफोरा नायना बेखौ बिराद लेट जिसियो 9ता जाबाय 9ता थाब सिखारा थाब सिखारग्राखौसो नायना लानांगौलै सिख्लाफोरा